मानसिनि टेनसनालाय मा बारायबायल' थायोब्रा प्रब्लेम खम जानांगौ खम आरो बारायबायल' थायो बोरै जाथारखो दे आं बिदिबा बायोलै जिउखौनो एकदम बानाय मोनसै आङो आंनि आइनावसो दा खोथा फैदोंना आंनि आइखौ बेफोरबायदि गाज्रि दायाव बोरै फान्दायखो दे ओमफ्राय लक्ष्मणाबो गुवाहाटीयावसो थांदों आं फन हरदोंमोन बेनो आयौ बिजिथार मालाय अबावथो सोरलाय फ्रि थाबाय थानो हानो न' सोरनि थाखाय दा आंनो माबा मोनसे राहा दिरुननांसिगोन दे बेफोर प्रब्लेमनिफ्राय आंनि आइखौ इसेबां दम होलायलांदों बे गामिनि मानसिफोरा जोंखौ गोदोनिफ्रायनो नुबोआखै आरो बिसोरो दा गेजेर ससेयाव नायनाय माबायदि गावसिना माबा मोनसे बेलेग प्रब्लेमजों जाजाबाय आइखौसो बेयाव दाय फोनांफैबायलै आइनाबो ना बांद्राय मानसिफोरखौ मानो बिदि फोथायलाबायो दे थेवबो आं आइखौ बेफोरबायदि दुखु लाहोआलै आङो माबा मोनसे खालामनाबाबो बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगोन सिबाय आइया गाबबाय थाबाय दुखु जाबाय दङ खायसेखौ बिब्दिनो माबा दाय फोनांनानै नाख्रेबनो नाजायोलै नाथाय बेफोरावनो जेनना थाबाथाय गैला आरो जिउआ बरबाद जालाङो बेखायनो एकदम साहससो देखायनांगौ बेफोरबायदि प्रब्लेम फैबा आरो थुनजुलाया जेनालां आइखौबो आं जेननो होआ आंबो जेना आरो बिसोरखौ आं जेबो खालामहोआ आइखौ ओमफ्राय मा होनदोंमोनलाय नोङो सनालि नोंसिना आदाया बाजै लायसिगोन बाजै लायसिगोन जोंहाबो आदाया बेसेथो सिंगेल थाबाय थानो न' आइयाबो खस्थ' मोनो आंबो माब्लाबा समाव हाख'वाना हाबाखौबो जानांगौलै जाया नङा नाथाय आंसो जाथ'वा सम थानायावनो जाखानांगौलै ने हाबाखौबो खोथाया बेबायदि नङा समजों खुनु खोथा गैया मिलायनायल'सो जानांगौ दा ओमफ्राय माने साननायफोरा मिलायनांगौ आरो माखासे खोथा बाथ्रा दङ बेफोर एडजास्ट जानांगौ हाबा जानायल'जोंथ' जायाना बेबो आरो ओमफ्राय मालाय नोंहाथ' मेल्ला लांग्रा हाय ने नोंहालाय मालाथो जागोन फाग्लि आङो मा होनामोन आंलाय आं बुंखाबायना गासिबो खोथायाबो मिलायजोबनांगोन लुबैनाय बायदि साननाय बायदिबो जानांगोन ना अब्लासो दा हाबानि लामायाव आगान सुरगोन आङो ओमफ्राय नोंहालाय जानोबा थाब जादे सनालि माने नोंनाबो आरो महराबो एसे माने बुजिबायना नों आं मा होनो सानदों सोरबा लांनो नागिरबानो थाब थांखा फाग्लिलाय नोंनाथ' एसे उसुबिदा ना आंहाथ' जेबो प्रब्लेम गैया गावनि महरखौ लानानैनो जि दुगिखा नायगोन दा र' आंहाथ' मा इसोरा सोरजिहरनायखा नालाय माथो बासिनो हाबावनो आंनि महरखौलाय इसोरानो बिदि दानानै हरबायबा महर मोखांखौ आंनिखौ आं मा बुंबावनो उरायना मालाय नोंहा मोजां महर मोनदों नोंनि थाखाय आंबो जोबोद खुसि आरोना बिदि महर मोजांबा मोजांनि बाथ्रा नाथाय जोंफोरना महराथ' गैखाया र' थेवबो आंबो बिदि ओरैनो जानला मोनला जायालै बोरै जागोनथाय नोंना गावबो फसायनो रोङा आरो फोथायनानैबो लानो रोङा बिनिफ्राय आरो सेंग्राफ्राबो नोंखौ बारा नायसना बिदिजों बोरै जागोन जाम्बि नङाबा र' आङो एसे रिकुवेस्ट खालामनानै सोरजोंबा रायलायहोनो हागोन हानायालाय थेंक इउ रायना मालाय आंनियाबो खाफालाव लिरनाय दङबा सोरजोंबा मिलायनांगौ दंबा मिलायगोनलै जागोन दे होमबा बाजै मोनसिगोनानो नोंस्रा आंबो जा खुसि आदानि थाखाय नोंसानि हाबायाव हले आङो थांगोन दै बाजै लायनायाव थांफागोन जागोन दे उरायना नों गैयाबालाय बोरै जानो ओमफ्राय बाजैखौबो जोंहा बाजैया माबानि क'क्राझारनिसो क'क्राझारनि बिबाजै लाबोसिगोन होनबालाय मालाय बा दे मोजांलै जोंहाबो ना दानि थाखाय एकदम बाजै मोजां सुन्दुरिसो लाबोनो गोसोमोनलै बे इलिसा राखावसियानो एकदम गासिबो फेलें खालामफैजोब्बाय थाब जाम्बि मानसिया राखावसियानो जा साइस गैयियानो जा सिथर ब्रेव ब्रेवानो जा महर गाज्रियानो जाथों गोसोम जाथों अरजायालै गोसोआसो मेन दा होमबाबो बिदि बाजैजों फैफायोना माखासे जिनिस माबा माबि बेफोरबो गासिबो फेलेंलै बेखौसो आंहा जि दुखु मोनबाय थायोलै आदानि थाखाय बेस्ट बाजै मोनगौमोन जेन'बा बेना हाबा जायाखैबाबो जागौमोनलै नाथाय बे हाबा जाखांखानायसो बेखौसो मोनबोबायना धोन सम्पति बेफोरखौ लुबैना मा जानोरा जेबो मोनबाबाबोथ' ना अब्लाबो बाजैया नोंसिना मोजांथ' आरो जेयानो जा सिगां जानानै थांनाय खोथाखौलाय माथो रायखांबाय थानो मिलायना जाबानो जाबायना अब्लाबोलै नाय नोंस्रा मालाय थेवबो नोमबाजैनो जि माबा माबि हरखागोन फिसाजोनो हरखायोना दालायथो सफानिफ्राय लानानै गद्रेज आलमारि माबा माबि एकदमबारे गासिबो हरजोबो ना बेफोरखौनो गैया आंनि टाइमावथ' आं मिथिखागौ जोंहा आब'आ बन्दोबस्त खालामखागोन आरो नङाबाना आंनो गासैबो रेडि खालामनानै दोनखाजोबगोन दे माबा मोनसे आंनो हारसिंनो बेबस्था खालामबाबो अरजायालै बा नों एसेबां बेबायदि सानखाथारोलै मालाय सानखायाबा जायो दानि जुगाव ओइ थुनाय मोननैसो रिल्स बानायनानै ना बै आब'खौ सोंहैफिननो थांनि आदाया फैबायदां दे जागोन दे
न'खौथ' बेनो लांदोंमोन ना बेनो मिन्थिखागोन र' माबा प्रब्लेम जादोंबा आदा ओइ आदा न'आव दंना गैया बायहेरायाव ओंखारबोलाय उरायना नानि हामाथोमोन नोंदियाथ' गैया न'आव ओइ आयं मा गैया बेलाय आदाया ओमफ्राय माथो जोंहा आब'आ लांनानै बहा लांदों बियो माथो आब'आ इदि माबा प्रब्लेमाव दङ मायो होननाय खोनादोंलाय हाब आंथ' जेबोखौनो मिथियाहाय माथो जेबोखौबो खोन्थायाखैमोनलाय माथो नोंसिना नानियाबोथ' खामानि मावनोसो थांदों होन्दोंमोन खामानि मावनोथ' थांदों र' आयं नाथाय माथो आब'आ इयाव गैया अबहायबा प्रब्लेमाव दङ माथो फन हरलाबायदोंनो आदामोननो ओमफ्राय मानो बिदि मा आदाया जों आब'खौ अबबा बेलेग गाज्रि माबा लामायावसो दोनहैदोंमोन नामा हो गाज्रि खामानियावसो बांद्राय थगायना लांनांगौबा मोनगोन दे नोंसिनासो फिसालाया आयं खोन्थाखायो हले आब' माइबा मोनसे जानांगौबा नोंसालाखौसो हमफैगोनलै आंनि फिसालायालाय मा दाय जानो दे मोजां खालामना होबाबो नोंसोर गोरोन्थिल'सो नुयो दाना आंनि फिसालाया दाय जाबाय माथो नोंसाबोनो नानिया खामानि मावनो थांखादों नोंसोर बेयाव खबर लाहैनो हाया होमबा बेलाय दोनलांदोंल'सो मालाय गावसोरजोंनो गावसोर फनावबो ओरैनोबाबो रायलायहैखानायनो आंनि फिसालायालाय मा दाय जानोसै बिसोरथ' जेबो जायाखैल' होनहरो बेखायनो आदानाव सोंफैदोंमोन माथो न'आवबो गैया मानसिया दहायबो गैया नुदोंमोन माथो फनाबो नांला बेना फनसो अफ खालामनानै लाबावबाय नोंनि सिगांबो सानैसो सोंफैबावदोंमोन गैया आबाया न'आव फैखायाखै आरो मालाय माबा खामानि दं इयो फनखौथ' मानो अफ लादों लाया बेखौथ' आं जेबो मिथियाना चार्जबो गैया जानो हानाय जोंहानि आब'नि मजबुरिखौ फायदा दा उथायखा दै नङाबा सौफ्लेजोबगोन नोंसालाखौ आङो आरो बेखौ नेगारखाया आङो हामबायसै दे नानि फैबालाय बुंगोन आरो दाहाय फैफिननो हाया नोङो आं खोन्थागोन दे फैबोला औ मोजाङै मोजां खोन्थाना दोनखा आयं नङाबा गवा नोंसालाया मिथिगौ ना बिदा खाथार गैयालै बिदाबाबो आंनि नायल' जाल' आब'खौ इदि खामानि मोनगोन इदि मोनगोन ना बुरखायना लांफ्लानानै माबा मोनसेसो प्रब्लेमाव खोख्लैबाय नामा बिदिबाथ' गनाय नङालै बियो नङा आंनि फिसालाया बेफोरबायदि मालाबाबो जानो हाया नोंसोर ओरैनोसो बुंलाबायदों बियो आरो माबा मोनसे उसुबिदायाव गोलैबाबो आंनि फिसालानि मा दाय बेलाय दोनलांदोंल'सो होनखाबायना आङो नोंसोर बिदि दाय फोनांबा जागोन नामाहाय दे जाबायसै फैबा खोन्थागोन आं दाथ' न'आव गैखाया औ दे मिथिया दे मोजां खालामबालाय गाज्रिसो जायो बेखायनो मदद खालामजालाहाय दानि जुगाव नोंसालासो मोजां बुरखायफैदोंमोन दै बेखायसो आब'आ प्रब्लेमबोमोन नालाय फैसा थाखानि बेखायनोसो खामानि मोजां मोनो होननायखाय थांदोंमोन बेहाय जोंनि आब'नि मा दाय नोंनाबो गथ' खुगाया एकदम थेवथेवा बारा दै खुगायानो खोथाया बांद्राय नोंनिया आंनि खुगाखौ जबाबबो होनो हानाय नङा नोङो बांद्रायल' नङा गोसोब्लाथ' जेरै बुंनो बेबायदिनो खालामोबो आङो मिथिबाय मोनथिना लाखालाय आयं बे आंनि वार्निं होखानाय जाबाय जिबुआ हले बिदि नंथाराहाय बे एसे बोरैबाथार गामियावबो बयबो मिथिथारोहाय बेखौ रावबो नांजाया बेजों होननानै ओरैबायदि खुगा आरो जि बेरायथिङो थङालि एकदम देवानि बाराखा मानसियाबो मानो बिदिबा देनां मा जागोनहाय सोरबायदि खाफाल गाज्रिया मोनगोनसै बेखौलाय आयु जिउआवबो बेफोरबायदि बिहामजो दा मोनथारथोंहाय आङो नै दाना गावस्रा उल्था गाज्रि फासायबायना आंनि फिसालाखौ हाबायाबो बहा थांथोसै आरो मा बिदि खालामारदो इयो रलाय फैथोंलाय बे दायो जायगायाथ' बेनोमोनलै येस सोरखौ नांगौ माने आङो आरो सोर लेंहरा नोंखौ मा खामानिनि थाखाय फैदों बेयावलाय मेडामजों रायलायखानाय मेडामजोंथ' रायलायाखै नाथाय नों लेंहरोबा रायलायगोनबो आङो मेडामजों आरो दिनै रायलायनो होननानै फैखादों आङो सासे मानसिखौ नागिरसो बेयाव फैनांगौ जादों आं दिनै मानो होनबा आंनि सिनायनाय सासे लोगोआ गोमानानै दङ बेखौनो बेयाव नागिरनानै फैदों आङो बेहाय दङनो लोगो गोमानो नाथाय सोर बेलाय मा मुं बियो गामिनिफ्राय फैदोंमोन सासे सिख्लामोन बिनि मुङा अखाफोर बेहाय दङना बियो एड्रेसखौथ' बेखौनो मोनदों आङो माथो नोंस्रा मेडामावनो फैदोंमोननो अखाफोरखौ नागिर सोर फैखोब्रा अखाफोराथ' आरो जोंनिफ्राय बेनिफ्राय खारबायना अ भाइसाब मा सानबाय दङ नाय अखाफोरखौ दङबा लेंहरनाय खामानि दं आंहा बेजों सोर बुङा अखाफोरा जे बेहायनो दं होननानै फैनायालाय फैदोंमोन बियो फैदोंमोनबालाय लिंहरदो अब्ला नाथाय नों जायखौ लोगो हमनो होननानै फैदों बेहाय बेखौथ' नोङो बेहाय लोगो मोनथ'नाय नंला लोगो मोनथ'ला नाथाय मानोबा आं बेखौ लोगो हमथारगोन थां लेंहरथां गोख्रैनो नङाबा नोंसोरो दिगदार जागोन दै बुंखायो आङो मा जादोंहाय मा जादों अखाफोरखौथ' लोगो हमखागोन आङो मा बुंनो बिसोरलाय बेयाव गैया मेडाम हनै अखाफोरनि आलासि जायोनो ओमफ्राय अखाफोरखौ नागिरनानै बेहाय फैदोंमोन आरो जेन'बा दाथ' नोंनो बुंना होदोलै मेडाम अ आच्छा बै नानि अखाफोरनि आलासि नोङो
बिसिनि गामिनि नामा? गामिनियाथ' बिसोरनि गामिनिबो होनजायो बिनि लोगोबो होनजायो ओमफ्राय अखाफोरालाय बहाथो फन खालामनायावलाय माथो नोंसोरो अखाफोरा गावनि खामानियाव थांदों होनदों बिनि फना नोंसिनाव बोरै बाबु नों राइट एड्रेसावथ' फैदों र' अखाफोराबो बेयाव फैखादोंमोन नाथायो अखाफोरा फैनानै गावनि खामानियाव थांफिनबाय आरो फनखौ बियो दहाय बेलासियावनो फैनानै लांफैबाय दा बियो गावनि खामानियावसो दंहैयो नों बे खामानि मावनाय जायगायाव थांनानै सोंहैया मानो बाखिथ' जोंबो जेबो मिथिला आरे बेबायदि बोरै मोनथिला होननो हाखो नोंसोरलाय सासे सिख्लाया गावनि न' बां गारनानै बेहाय खामानि मावनो फैदों नोंसोरनि माबा फुरा गेरेन्टि लानानै फैदोंमोन ना नोंसिनावसो फैग्रोदोंमोन दा नोंसोरहाबोथ' माबा मोनसे दायित्व दङ ना आइ बाबु जोंहा जोंनि दायित्व लानांगौखौ जोंबो मिथिगौ आरो लादोंबोमोन जोङो नाथाय बियो गावनि खामानियाव थांनाय लोगो लोगो दा बिनि दायित्व लानांगौआ बै खामानि मावग्रा मालिकनावसो थाबाय जोंनिफ्राय बियो मानो होनबा थांबाय नालाय दा जोंनि माबा दायित्वआबो जोब्बाय आरो ना बाखि बै आरो बैनि मालिकआसो मिथिसिगौ दा नोङो बेयाव थांनानै सोंहैदो मोजाङै माब्रै मानसिया दङ गैया गासैबो बेयाव थांबा मिथिजोबसिगोन आरो ना दायित्वआ जोबदो दा खामानिखौथ' रायलायना नोंसोर होदोंना अब्ला नोंसिनि दायित्वआ बोरै जोबखोलै सरि बाबु आं जेबो माबा बुंथ'नो हाला मानो होनोबा जि मोनथिगौ आंथ' बुंबायानो जोंनिफ्राय ओंखारलांबायबा आं दा मा होनना बुंनो हाबावनो दे ओंखारलांनाया दहाय बेलासियावनो थांदों बियो आरो दाख्लैनो थांखादों बियो खामानियाव ओमफ्राय फनखौल'सो बावलांनानै दा दहाय बेलासियाव लांफैबाय आरो थांबाय अखाफोरखौथ' लोगो हमनानैसो थांगोन आं अके बिदिबा बेयाव थांना सोंहैनि आं मानो होनबा अखाफोरा आंनोनो बिसोरनो खोन्थानाया थिग नङालै र' अखाफोरा मा जायखिजाया जों एसे सिन्था जादों आरोना गोजानाव फैफेरै मानसिखाय बेखायनो जों खेबसे लोगो हमनो फैदों गामिनिफ्राय दा माबा जासि मोनो नालाय खेबसे लोगो हमलांनो मोनबा मोजां मोनगौमोन आरो नंगौ बाबु सिन्थाथ' जाखायो गोजानाव फैबोला सिनायनाया न'निया नाथाय नों खेबसे थांना सोंहै मादो अब्लाना नों गासैबो मिथिनो मोनगोन ना जागोन दे आथि कुछ तो गड़बड़ है रे कुछ नहीं बिराद बुरजा गासिबो गड़बड़ खिस्रिखौ जेला मोनोना अब्लाना बेखौ बिराद स्वाद लायै जायो नाथाय खिस्रिया जेला मानसिनि मेलेमाव सोलिबाय दङ अब्लाथ' फुरा गासिबो गड़बड़लै मिथिगौ नोंसिनि दिमागावबो माबा नङा माबा मोनसे खिस्रि सोलिगासिनो जायखौ आं फुरा पाता लागायनानैसो गारखागोन अखाफोरखौबो लांफिनगोन आङो बैयावबो थांना सोंहैनि दे ओमफ्रायथ' नायनि नोंसोरखौ दाथ' बिनि मानसियानो नागिर फैबाय अब्ला मारै मिथिमोनखो जे माबा मुसिबतआव दङ होननानै जानो हागौ भेलेन्टाइन्स फैनोसैखाय लोगो हमनो फैदों खोमालै मेडाम बयफ्रेन्ड जागोन बियो बयफ्रेन्ड मा होनदों नोंलाय औलै मेडाम माबा कापल्सफोरनि जरानि दिनैथ' आरो हग दे ना माने सरिलै मेडाम बेफोरलाय सरिलै मेडाम माने भेलेन्टाइन्सलै माबा कापल्सफोरनि गोसो थोलायनायनि साननोलै माबा माबि दे फैलाबाय थायोलै मेडाम आरो इदिनो दाख्लैनिफ्रायनो सोलिबाय दङ रज देनो टेडि देनो चक्लेट देनो माबा प्रमिस देनो होमबा मा नोंखौबो दा देना होनसै नामा आङो हो नोंनिबो दे जानानै थागोन सरिलै मेडाम बेफोर मा फाल्थु बुंलाबायदों नोंलाय आंनि सिगाङावलाय हा आं मा बुंदों आरो नों मा बुंदों बिदिनोलै मेडाम बेखायनो आं एसे सन्देह जादों आरोना अखाफोरनि बयफ्रेन्ड जागोन नामा लोगो हमनो फैदों सानदां भेलेन्टाइन्स देनि एकदम सिरि था नोङो ननसेन्स बेफोरबायदि खोथा सोर बुंनो फोरोंनाय नोंखौ आंनि सिगाङावहाय आं नुबाय थादोंना मेडाम दासान्दि आरो मिथिगौना होमबा मा नोंहाबो हिन्जाव लाबथिंना जरा कापल्स देयाव बेरायनोसै नामा भेलेन्टाइन्स देनि आंथ' नोंजोंसो बेरायोलै मेडाम उफाय गैयाना ननसेन्स मा बुंनाय जादों बेलाय आंजों बेरायो एकदम सिरि था नोङो फंसेबो राव दा बुंसै मेडाम माबा गोरोन्थि बुंफ्लांबायबा निमाहा होदोलै नों सोरबादि आरो ओरैनो फाल्थु जालांगासिनो दै दे होमबा लोगोफोर नायबाय थानाय आंनि सनामोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै नांदों खोन्थाहरदो दिनैनि भिडिअखौ जों बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन उरायनिया नेक्स्ट एपिसडजों अब्ला बाय बाय लोगोफोरनिसिम लाइक आरो कमेन्टखौ हरनो दाबाव नायनानै सिसाबजुबैबाबो हामबाय मोनदोंबा बिदिनोसै लोगोफोर लाबोनो हानायबा जाब-जुबैनो जों बेफोरबायदि लाबोनो नाजागोन लोगोफोर दिनै दे होमबा ना सुंद'यैबाबो लाबोनाय जाबाय बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो दै सनामोन